लोगोफोर बयखौबो बाय आंनि टिचेनाव आं दिनै नोंथांमोनखौ मोनसे गोदान ब्लगाव बुथुमबाय ब्लगा जेबो नङा माने दुब्लिबारियाव देग्लाय आं नोंथांमोननो देखायनोसै माने देग्लायनि माजोंनि माइ आबाद मावनाया माबोरै जादों थ' बिराद दुखुनांथाव होनना बुंनांगोन आरो थेवबो जे थेवबो जों ब्लगखौ नायनोसै लेट्स गो मारै जागासिनो दं लोगोफोर दा जों दुब्लिबारियाव सफैबाय जोंनि माइ थिलियाव एबा माइ आबादारि फोथाराव सफैबाय जोङो दा आंजों लोगोआव दं ओरैनाय आजों दं लोगोआव महर बसुमतारी सुमै औवारी आरो नै थानुस बसुमतारी दङ दा जोङो साब्रैजों बे बारना दा जों साब्रैजों दुब्लियाव फैदों नोंथांमोननो देखायनोसै माइखौ माइबारिखौ देखायनोसै नोंथांमोननो माबोरै जादों माने देग्लाय बिराद दुखुनांथाव आरो मा होनो दैयानो गैया दाबो दुब्लियाव अखा हायाखै अखाया सानफ्रामबो हाहां जायो खिन्थु बाट हायाखै आरो नै गोरान रानखांजोबनाय नोंथांमोन आं फारि फारि देखायगोन दुब्लियाव बारियाव मारै जादों माने हाग्रा रज'हांबाय आरो जुदि बिदि 1 weeks 2 weeks थाबाबा माने माइआनो लासै लासै होजोंल' आरो बेबायदि अबस्था जाना दं ओरैबायदि दुखुनांथाव सानफ्रामबो हाहां जायो जोमै लायो बाट माने हायाखै भगबानाबो अनला नामाथाय आं आसा खालामो नोंथांमोना एसे प्रे खालामदो जों जाहाथे अखा हायो अखा हानानै जोंना माने माइ आबादा मोजां जायो खारन जोंथ' आरो माइ आबादजोंनो सोलियो नालाय बेनिखायनो नोंथांमोनखौ माने प्रे खालामना होगोन होननानै आं आसा खालामो आरो मिजिंथिबाय थ' आं नोंथांमोननो देखायनोसै माने माबायदि जानानै दं दुब्लिया गावस्राजोब्बाय गासिबो नायलांदो नोंथांमोना नायदो नै गासिबो हाफ्रानो गावस्राजोब्बाय माइ थिलि ओमफ्राय नै बेबो गासिबो एकदम गावस्राजोब्बाय हाफ्रानो नोंथांमोना नुगासिनो दङ नै बिसोर गेलेदों हनै दैयानो गैला माइआव नै माइआथ' बहुद मोजां जादोंमोन दा माने दै गैयैनि जाहोनाव बिसोर जारौ बाबु सानै बिसोर माने फैदों आरो बिसोर मोननो खारगासिनो माने दै गैला एकदम दैया नांथाजोबबाय नोंथांमोना नुगासिनो दं बहुद दुखुनांथाव जानानै दं एकदमबारे साइड अबा हाब्रु दङ नोंथांमोननि देखायनोसै दुब्लियाव सारा बिदिनो जाजोब्बाय आरो सोरजों सानाबो हाबां जाबाय बहुद मोजां नुयो बे गासिबो देखायजोब्बाय नोंथां नायदो सब गासिबो एखे गोजा माने बहुद मोजां नुदों आरो दा माइ जेरैबो सोरगिदिं माइबारि गोजा एकदमबारे हाजो खाथिजों माने समायना नुयो आरो कार्बि आंलं माइ फोथारा देग्लाय माने दैयानो गैया बहुद उसुबिदा जाबाय सानफ्राम मोनाब्ला मा होनो अखा हाहां जायो खिन्थु बाट हाया आरो माइआथ' बहुद मोजां जादोंमोन खिन्थु दा दैनि बिराद गोनांथि अखा हाबाय थायाबाथ' माइ माने प्रडाक्सना मोजां जानाय नंला आरो माने हाग्राफ्राबो बहुद जाबाय आरो बेबायदि जादों दा अखानि एसे बहुद गोनांथि बेनिखायनो आं आसा खालामो नोंथांमोना एसे गसाइनाव प्रे खालाम लोगोफोर दा जों जोंनि दुब्लि बारिखौ देखायबाय नोंथांमोना नायदो भिडिअखौ नायनानै जुदि मोजां नांबा लाइक खालामबानो जाबाय साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो गसाइनाव माने प्रे खालामबानो जाबाय जाहाथे जोंनाव माने अखा हायो आरो बे लाखिबाय दे बाय बाय होनदो बाय बयबो अनसुमै बायदि थां नङा बोरै थांगोन बे जायगायाव थां दे बयबो ओरैनो हर बाय होन बाय लाखिबाय नोंथांमोना लाइक खालामदो शेयार खालामदो साबस्क्राइब दाबाव बेखौनो गुरै खावलायनाय थाबाय